खुलुमबाय बे समाव बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन बर' माहारियारि जा आफाद बेनिफ्राय जों मोनसे खौरां मेल लिंनाय जादों मानगोनां सांबादिक नोंथां लोगोसे बेवहाय मिरु बन्सुनिफ्राय बाहागो लानो हादों सासे नेहाथारि धनजय दुवारी बिथां लोगोसे मिरुनिनो सासे अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां एरियेल नार्जारी बे समाव बे खौरां मेलाव बाहागो लादों थारैनो बर' हारिनि थाखायनो जोबोद दुखुनांथावना माखासे इन्सिडेन्ट माखासे जाथायफोरा सम सम जायो जाय जोंनि गोसो गोरबोआव मोनसे गोथौ दुखु होयो थिग बेबायदिनो थांनाय 9 मेयाव सिलचर मेडिकेल कलेजाव जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जिनज्रिबिल गामिनि सासे गुनगोनां फरायसुलि जायनिखि सिलचर मेडिकेल कलेजाव BSc नार्सिं खालामगासिनो दंमोन फरायसुलिया 9 मेयाव हरनि 9:30 सुइसाइड खालामदों होननानै माखासे खोथा ओंखारदों दा बेखौ लानानै जों जोबोद बर' माहारियारि आफाद हिसाबै दुखु मोनदों जोङो दुखुथिया न'खरजों लोगोसे जों अरायबो गसंफादों लोगोसे जोङो दिनै बे खौरां मेलनि गेजेरजों जों खावलायनो नागिरो दिनै जोंनि बिखेकके बर' जा फरायसुला फरायसुलिफोर दङ बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव सोलोंथाइ लानो थाङो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाङो बेवहाय माखासे जाथायजों बिथांमोना मोगा मोगि जानो गोनां जायो बेराफारसेथिं सासे गुन गोनां फरायसुलिया अबथिरायै जिउ खोमानांनायाव बर' हारिनि मोनसे गिदिरथार खहा जादों होननानै जों सानो बेनि थाखायनो आसाम सरकार लोगोसे BTC सरकार लोगोसे आसाम पुलिस जोङो खावलायो बिथांमोना थाबैनो जि जाथाय जालांदों बेनि सायाव मोनसे स्पेसियेल इनभेस्टिगेसन खालामनानै जाथायनि जा गुमुर बेखौ दिहुननो नांगौ मानो होननानै बुङोब्ला जाथाया एसे सन्देह जाथावना माखासे बाथ्रा ओंखारदों सोरबा बुंदों माखासे डिप्रेसननि थाखाय सुइसाइड खालामदों माखासेया बुंदों माने एसे गाज्रि माने लामाथिं लांनानै बेखौ सोरबा एसे मार्डार खालामदों दा जाथाया जियानो जाथों हारिनि गिदिरथार लस जादों दा बेनिखायनो बेनि आन्दोआव मा गुमुर दङ जोङो बन्सुनिफ्राय बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियननिफ्राय रोखायै जों खावलायो जे आसाम सरकार आसाम पुलिस आरो BTC गभर्नमेन्टआ थाबैनो बेनि सायाव मोनसे स्पेसियेल इनभेस्टिगेसन खालामनांगौ जोङो न'खरनि जानानै बर' हारिनि जानानै थार बिजिरनायखौ लुबैगोन आरो जुदियोब्ला जोंनि फरायसुलिफ्रा बिदि गोजानाव फरायनो थांनानै गावनि अबथिरा जिउखौ खोमानो गोनां जाबाय थायोब्ला जोङो सरकारनि हेंथायै गोख्रों गणतान्त्रिक भाबै जों आन्दलन खालामनो गोनां जागोन मानोना जोङो जोंनि हारिनि खहा जानायखौ मालाबाबो लुबैया हारियाव माखासे जाथायफोरा जालांगासिनो दङ जों नुदों माखासे समाव जोंनि गभर्नमेन्टआ बुंदों जे जों हारिखौ रैखाथि होगोन हारिनि थाखाय खामानि मावदों नाथाय दिनै सासे गुन गोनां फरायसुलिया गावनि अबथिरा जिउखौ खोमानांनाया जोंनि हारिनि थाखाय गोबां लस जादों जोंनि सरकारा बेनि सायाव मोजां इनिशिएटिभ लानांगौ जायफोरा गोजानाव गुन गोनां सोलोंथाइ लानो थांदों बिथांमोनखौ खबर लाफा खालामनांगौ बिथांमोननि सिकिउरिटि बिथांमोननि सेफटिखौ नोजोर लाखिनानै सरकारा खामानि मावनांगौ आरो सरकारनि बेयो मोनसे दायित्व बिथांमोननि बिबान जे जोंनि धोन सम्पति जोंनि जिउ जोंनि गासैबो बिथिङाव बिथांमोना जाहाथे जोंखौ रैखाथि होयो बे सरकारनि बिबान दा बेनिखायनो जों खावलायगोन जे फैबाय थानाय समाव बेबायदि जाथाया जाहाथे जाया जोङो जिखौ बुजि मोनदों बे मोनसे जाथायनि जा आन्दो बे आन्दोआव मोनसे गिदिरथार षड्यन्त्रबो थानो हानाय दिनै बर' हारिखौ जोबोरैनो नासयो गुबुन हारिफोरा दा बे बिथिङाव जोंनि गुन गोनां फरायसुलाफोरा मालाबा टारगेट जानो गोनां जायो बेखौ जोङो एसे मालाबा मोनदाङो बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो बर' फरायसुलि गासैबो एसे गोजानाव फरायनो थाहैब्ला एसे सांग्रां जानायखौ जों लुबैगोन जाहाथे एसे गावखौ सांग्रां खालामनानै लायो अरायसम जोंनि हारिनि सायाव गुबुन माहारिनि जा गाज्रि नोजोर बेयो थायो बेनिखायनो जाहाथे जों साफ्रोमबो गावखौ रैखा खालामो हारिखौ रैखा खालामो बेखिनिखौ जोङो एसे साबकनसियास माइन्ड लानानै खामानिखौ मावनो थाखाय जोङो गुरै खावलायदों हारियाव माखासे जाथायफोरा जादों जायफोरखौ जोङो दिनै सावरायनो लुबैयाखै जों बन्सुनिफ्राय जोङो नोजोर होदों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों फैबाय थानाय समाव हारिखौ बोरै बेफोरनिफ्राय जों मोजां मोनसे लामायाव लाबोनो हागोन जोङो जोबोद सिरियास बेनि सायाव जों फैबाय थानाय समाव माखासे हारिनि बिथिंखौ लानानै माखासे जेंनाखौ लानानै
जोङो खामानि मावनो थाखाय जों साखाफारा जादों। जों एवारनेस लाबोगोन। जोङो गामि गामि हाबनानै माखासे जेंनाफोरखौ सावरायनानै सुस्रांनो हायो नामा बेनिबो राहा लामा नागिरगोन। करिश्मा ब्रह्म बिनानावनि जा जिउ बेयो सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनथों जों आसा खालामो। जोङो थारैनो जोबोद माने दुखु मोनबाय। सासे गुन गोनां फरायसुलि जोङो गले गले बुंनो गोनां जादों। सासे गुन गोनां फरायसुलि माने सासे मोजां फरायसुलिया दिनै अबथिरायै जिउ थांनो गोनां जादों। दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव सरकारजों लोगोसे जोंनि रायजो राजायाबो सांग्रां जायो जों खावलायदों। आरो थाबैनो जुदि बिथांमोननि जा न'खर बिनानावनि न'खर आरो जोंनि हारिया जुदि थार बिजिरनाय मोनाब्ला बनसुआ ओरैनो जिरायनानै थानाय नङा। जोङो थाबैनो गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामगोन। जोंनो जेरैखि जाया थार बिजिरनायखौ नांगौ। थेंक इउ।